Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन माने आं दिनै दुब्लियावसो फैदों दै दुब्लियाव माइ गायनो आरोना खोथिया राननो फैदों नै नोंथांमोना नायनो हागोन खोथिया रानगासिनो आरोना दामा मेंबाय ओमफ्राय माइ गायग्राफ्रा सफैथ'वाखै ट्रेक्टरजों हालेवगासिनो हायाबो माने दैया एसे दिगदार बान्दो बायना होबायनो आरोना दैया नै इथिं नायनो हागोन नै खोथिया रानखावजोबखाबाय खोथियाखौ माने गायग्राफ्रा फैथ'वाखै आरोना दसे उनाव फैगोन गायग्राफ्रा नैबेनो नोंथांमोन खोथिया आरोना बियो बे खावसे रानखांजोब्बाय ओरैजाय रानलांजोब्बाय आरोना ओरैजाय आलि दानबावाखैसो डाइरेक्ट गायखागोन माने नै गोथांथार हायानो ओमफ्राय थेवबो माने नैफोरबायदि जाजोब्बाय आरोना रटार होबाय नालाय खेबसेयावनो बैथिं हालेवगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन बिथिं हालेवगासिनो आरोना दायो दा गायग्राफ्रा सफैथ'वाखै फुंनि सम ना दायो नै दानो सफैथ'वा बिसोरो थ' नोंथांमोन आरो मोनसे खोथा बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोरबाफोर माने दंफां बायग्रा दं नामा दंफां लबार दंफां फाननो नागिरदों आङो माने जोंहा लबार दंफां फानजोबसिन आरोना दानफायनानै सोरबाफोर बायग्रा दंबा खिथाहरबानो जाबाय बे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर लबारलै लबार बै आथा ओंखारग्रा लबारा र' आं नोंसोरनो दा देखायगोन आं लबार दंफांखौ माबायदि बेखौ फाननोसै आरोना जोंहा बेलेग बुस्थु गायनोसै बेखौ दानफायजोबनानै दा सोरबाफोर बन बायग्रा माने दंफांबोथ' हाजानाय नङा खोमा बियो सोरबाफोर बायग्रा दंबा खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै आं नाम्बारखौ हरगोन नोंथांमोननो खिथाहरबानो जाबाय दै लबार बायग्रा नोंथांमोन सोर लबार दंफां बायनो नोंथांमोना खिथाहरो आरोना लबार दंफां फाननो नागिरदों हालेवगासिनो माने नै थ' नोंथांमोन जोंहा बेयाव हालेवगासिनो दं नोंथांमोनाथ' नुखाबाय बेयाव हालेवगासिनो ओमफ्राय नैबेहाय माने गय गायना दोनबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना लबार बागानखौ खिथागासिनो आङो लबार बागानखौ माने लबारखौ फाननोसै आरोना नोंथांमोना जायफोर बायनो गोसो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लबारखौ खिन्थु रोदा सोदा दानखुनानै लांजोबनांगोन दै माने गासिबो लांजोबनांगोन आरोना दानखुनानै बे नोंसिनि गोसो जाय बायनो गोसो माने बागानैनो फानगोन आरोना लबारखौ 2 बिगासो दं खोमा 2 बिगासो जागोन लबारखौ फाननोसै गय गायनोसै बेयाव गय नैबेथ' गय गायखाबाय बेयाव गय गायबावगोन आरोना बेयाव 2 बिगासो गय गायबाय ओमफ्राय बिथिं दंबावो 2 बिगा माखासेखौ बे माइ गायग्राखौ माने बेखौ माइ गायला आरोना नैबेनो नोंथांमोन लबार बागाना बेनो लबारालाय गिदिरानो नै गिदिर जाबाय आरोना आथा बख'बा बख' जासिगोन ओमफ्राय आथा बख'ला बेखौ फानजोबसै बायनो गोसो जायफोर माने बन जाथावना जागोन बे बन जाजागोन नोंथांमोना बायनो हागोन बेनो लबार दंफाङा मिथिबाय नै नायनो हागोन एकदम ओरै गासिबो लबार गोजा नै थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय लबार दंफांखौ बेखौ माने बागानैनो फानजोबगोन आरोना नोंथांमोना जाय बायनो गोसो एसे थाबैनो खबर खालामदो थाबैनो फाननांसिगौ बेखौ ओमफ्राय बेलेग बुस्थु गायनोसै आरोना बेखौ लबारखौ दोनबाय थाला मानो होनना बुंबा मानसि गैयाना न'आव खामानि मावग्रा बेखायनो बे लबारखौ फाननोसै आरो बेलेग दंफां गायनोसै बेलेग दंफां दा नोंथांमोना जायफोर बायनो गोसो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो मिथिबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर जोसासो गायजोबदों देग्लाय जोसा मानो होनना बुंबा थांनाय बोसोरावबो जोसा गायदों बेयाव जोसाया बिराद गोथावना माने मोदोमो बिराद बरिया आरोना जोसा ओंखामा जानो दा बेनोसै बेयाव माखासे गय गायनानै दोनखादों नै बेयाव गय गायफिनजोबगोन आरोना बेखौ माने लबारखौ दानफायजोबसै खामानि गैला बियो नोंथांमोना जायफोर बायनो गोसो लांफैनो हागोन बेनोसै बे खिन्थु हा गोदानावसो दै हा गोदान हादानाव आरोना हा गोदान माने फरेस्ट रिजार्भ गोलैयो बियो बेखौ फानजोबसै बेखौ लाब गैला बे लबारजों नै माइ गायनो फैजोब्बाय सिख्लाफ्रा नै मादै मा ओंख्रि जाबोखो दे खिथादो ए नै इथिंजाय गासिबो गायनो फैजोबदों आरोना नोंस्रालाय फावद्रुम नालाय मा ओंख्रि ए नै इथिं गासिबो गायजोबगोन गासिबो नै मादैमोन गासिबो आनैमोन नै मा ओंख्रि ए नारजि अमा बेदरनो बर'नि ओंख्रि बिराद गोथाव दा बिसोर गायसिगोन आरो गायनानै ओमफ्राय
गाबोन एसे दंबावो जोंहा गायबावनांगौ दा बे जोबगोन आरो दिनै दैमुमोननि हाया गोरानथार बुंब्रा इयाव बुं दैमुमोननि हाया एकदम बेदर बायदि हायानो गोरानथार नै माने जोंना बान्दोआ बायनानै थादों आरो दैया रानजोबनानै थाबाय दा बेनो ओमफ्राय एसे खस्थ' मोनसिन आरो गायग्राफोरा बेनो नोंथांमोना नायनो हागोन जों दा बैथिं एवबावनांगौ दङ बेथिं थांसै आरो नोंथांमोन थ' बिदिब्ला नोंथांमोनाथ' मिथिखाबाय लबार बागानखौ ओमफ्राय जायफोर बायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो ना आं नाम्बारखौ हरगोन आंनाव कल खालामनो हागोन दे थाबैनो खालामबानो जाबाय आं माथो बुंबावनो आरो दिनै माइ गायदों आरो ना मैयाथ' नोंथांमोना खोथिया फुनाय भिडिअ नुखाबाय जानांसिगौ दिनै माने माइ गायबाय आरो ओमफ्राय माइ गायनांगौ एसे दंबावो समफोर गायबावगोन बा गाबोनबो गायबावनो हागौ आरो ना ओमफ्राय जोबसिगोन माइया गायनाया बेनिफ्राय आङो कन्टिनिउ भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोननो दा माने जेथिंबो नांथाबनो गोनां मानो होनना बुङोब्ला मोनसेथिंल' जोङो खामानिखौ मोनसेल' मावबाय थाबा जाया नङा होमबा बेखायनो दा जोङो मावनांगौ समाव खामानिखौ मावना लानांगौ गायनाय समाव गायनाय बोथोराव सोबथिंबो आरो ना गासिबथिंबो एभ्रिथिं नैबेथिं नायनो हागोन बिथिं गय गायनानै दोनदों दा बे गया बारा देराखै होजोंहायनियाथ' गिदिर गिदिर जाजोब्बाय फिथाइ थायला जोब्बाय खांखिनि जाला जोब्बाय बहाबा दा बेनोसै जायफोर बायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय थाबैनो फानगोन दे बेखौ मिथिबाय बे लबारखौ थाबैनो फानसै थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि